ओइ बिमा मा जाबाय थाखो माथो ओंखारदिया फैदो आइया बेखौनो टेनसन लाबाय थाबावो बेखौनो टेनसन लाबाय थाबावो आरे देनां फैगोन बोसोराव थांदो देग्लाय थांबाय आरो खिखेर जाबाय फैगोन बोसोराव एसे मोजां साखाफारा जाना थाबानो जाबाय माथो होनबावनांगौ जाखो देग्लाय भाग्यआवनो गैयाबा देग्लायनि बोसोराव फैगोन बोसोराव थांदो आरो एसे सिगांनिफ्रायनो थियारि जाबाय थाखानानै दे जाबाय बेखौनो सानबाय थाबावो बेखौनो टेनसन लाबाय थायो देलै बोसोरे फैबाय थायो जाबाय दे आं मुगुलथि मानिखादों ससियेल मिडियायाव लाबोजोबगोन आरो नों बायदि मा नाटक खालामदों नोङो नुदों माबायदि रागा जोङो नायलाय भिडिअ हनै नै जाबाय होनदों जाबाय हनै दिनै जोब्बाय जेसा सिखोदो